ओंखायनो बिसोरखौ एसटी आदार्स माने एसटी गुबुन होननानै बिसोरखौ सिनायथि दोनगोन आरो बे एसटीआ मोनसेल' थायो जोंनि संबिजिताव एसटी हिसाबै शेड्युल्ड ट्राइब्स हिसाबै मोनसेल' क्लास दङ नाथाय एसटीनि जि माने बिफान सोमोन्दो थानानै खामानि मावनाय बे जाहैबाय रायजोफोरनि सायाव सोनारो ओंखायनो रायजो सरकारफ्रा गावबागाव रायजोआव बेसेबां एसटी दं आरो बे एसटीफोरखौ माबायदि रैखाथि होनांगौ बिनि थाखाय बिसोरो गावबागाव रायजोआव रायजो सरकाराव माखासे आयेन दानानै लायो आरो बे आयेन दानानै लानाय हिसाबै बिसोरनि सुबुं सानखो हिसाबै माबायदि बिभिन्न बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव बिसोरनि जिथु मोनथाय बे मोनथायफोरखौ माने मोनहोनो हायो बिनि राहाखौ गभर्नमेन्टआ लायो बे हिसाबै आसामाव गोदो गोदायनिफ्रायनो जेब्ला माने शेड्युल्ड ट्राइब्स लिस्टआ जाबोदों बिनि उनाव आसाम गभर्नमेन्टआ हाजो ओनसोलाव थानाय आरो हायेन ओनसोलाव थानाय प्लेन्स आरो हिल्स बेखौ लानानै मोननै स्टेट गभर्नमेन्टआ माने भाग राननानै दोनदों जिहेतु हाजो ओनसोल आरो प्लेन एरियानि बिनि जायगा ओमफ्राय बिनि माखासे राजनीतिक आबहावा आरो बिनि जि हारिफोरनि बिसिनि बिभिन्न दिगाव जिफोर माने मा होनो रोंगौथि बा जिफोर गियान दं बा जिफोर माने एडभान्स बेफोरखौ नायनानै समानै जिहेतु जानो हानाय नङा बे हिसाबै एसटीखौ आसाम गभर्नमेन्टआ मोननै बाहागोआव राननानै दोनदों मोनसेया जाहैबाय हिल्स दानि एनसि हिल्स आरो दानि दिमा हासाव बे दं बाखि हायेनाव दं बेखौ एसटी प्लेन्स होननानै बेखौ होनदों दा जिहेतु गोदान एसटी जाबावगोन आरो बे गोदान एसटीफोरखौ खालामनो थांनायाव आगोलनि जि एसटीफोरनि मोनथाय बे एसटी मोनथायखौ बिसोरनो होनाय जानाय नङा आरो आगोलनि एसटीफोरनि मोनथाया जेरै दं एरैनो बेखौ रैखाथि होनायनि सरकारा माने राहा लामा खालामगोन आरो आसामाव बे एसटीआ माने जोंहा मोनसे दंखायो एसटी हिल्स जोंहा मोनसे दंखायो एसटी प्लेन्स ओंखायनो बिसोरखौ एसटी आदार्स माने एसटी गुबुन होननानै बिसोरखौ सिनायथि दोनगोन आरो बे एसटी गुबुननि जिफोर रिजार्भेसन खथा जागोन बा बायदिसिना जिखिनि बिसिनि अधिकार थागोन सुजुग सुबिदा बियो एसटी हिल्स आरो एसटी प्लेन्स जों एखे जानाय नङा बिसिना आलदायै जागोन आरो बिसिनि बेफोर खथाखौ दानि जितु ओबीसी हिसाबै रिजार्भेसन दं बिनिफ्राय लाबोनाय जागोन आरो माखौबा बबेबा बिथिङाव गोनां जायोबा जेनेरेलनिफ्रायनो बिसोरनो बे खथाखौ होनाय जागोन होननानै जोंनो दिनै माने फोरमायथि होदों आरो बिनि थाखायनो माने मा होनो ग्रुप अफ मिनिस्टार्स कमिटि दादों कमिटियाव जोंनि चन्दन ब्रह्म बिथाङानो दं आरो WPTBC डिपार्टमेन्टआनो बे गासिबखौबो खालामगोन जुदिअ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माने बेवहाय चेयारमेन डक्टर हिमन्त